हेल' लोगोफोर मैगं बारियाव फैलायबाय आरोना दिनैहाय दिंखिया मैगं इनिफ्राय थास' मैगं मा मोनो मैगं खानानै लांनोसैलाय आरोना लोगोफोर संनानै जानो थाखाय इनिफ्राय नोंथांमोननिसिमबो एसे शेयार खालामनोसै आरोना मा संनानै जानाय जायो मैगं खानायनिफ्राय स्टार्ट खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर नै ओरैजाय नै लोगोफ्रा ओरै नाहरबा आलिसे मैगं खादो मैगं नै दिंखियानो गैया बोराय एसे बोराय राजोबनानै दङ ओइ पुर्निमा जानानै माबाबाय नालाय ओंखायनो बारा गैलाना बेखौ दानथ'वाखै नालाय अखाफोर गोरलैयावसो मालाय मोजां थायो अखाफोर रादों जे ओंखायनोथ' मालाबा गोरलै नै जोंना मैगं खानाया दसे जिरायबाय आरोना जोङो नै मैखुनबो मोनदो नै मना सिङाव मैखुन गोलावनो नै प्लास्टिकआवबो दङ दिंखियाजों हो जेनेबा मना सिङाव मैखुनखौ मोनबाय आरो मना सिङाव देखायदोंब्रा दहाय फुनायखौ देखायनो माबासै आथुरजोंनो जि होखाबाय फुनाया नै इनिफ्राय दिंखिया आरो नोरसिंबो इनिफ्राय थास'खौनो खाबावाखैसो जों नै थास' बागाना इनि मोनाब्लि जाहांबायबो गय जानोसो नायबाय गय जानोसो आथुर जाग्रोबावलायो आरोना जोंना गय खावग्रोदों गय खावग्रायाबो गोलोमबोजोबखाबाय जिरायबाय नै गय जानो नेदों आं गरमाव जिरायस्रालायबावो बुरैफोरबायदि थास'खौ मालाय नै थास' मोनबायानो नायलाय ना दाबखाजों जागोन आंहा ए जों जिरायबाय थानायावनो दसे नायलाय बेहा नै बिदिखौ मोनबायानो ओं दे थास' बिथ'रि खालायबाय थास' बिलाइ गोरलै आरामथार बिबारनि सिगां बिलाइखौ जाग्रोनोसै लोगोफोर आयौ बिबार मोनबायानो मालाय हनै हा सिलुआ जा गिदिर खादोरलाय बिबारबो मोनलायबावबाय हायहा मालाय मोननै मोनखो ना माखो बारनै बारनैबावसो जाबाय आयौ हाग्रा बारिनो नै लोगोफोर आंनि मैगं खाहैनाया नै लाबोबाय आरोना दायो मोना फैलायलायबाय नै मैखुनबो खाना लाबोबाय नै जि मोजां मैखुनाबो नै मैखुन गोलाव मा मैखुन होनोथाय बेखौ मैखुन सोरबाबा बिबु गोलाव होनो सोरबाबा मैखुन थंग्ला होनो सोरबाबा मा होनो आरोना जेनेबा रोखोमनि खोनायो आं फिक्स नाम दंना गैयाथाय मिथिला आरो हा सिङाव थांग्राबो होनलायलाङो सोरबाबा बेनिफ्राय नै माबा दिंखियाया इनिफ्राय नै थास' बिलाइया गोरलै जि मोजांनो नै थास' बिबारबो बारनै मोनबोलायबावबायसो आङो बेखिनियानो आंना मैगङा ओमफ्राय सायनानै आराम संना जानोसै लोगोफोर दाना नै आङो दिंखियाखौ फाजा एवहरबाय नै मोनबाय दिंखियायाबो बेनिफ्राय नै बिथिंजाय बिलाहि ओंख्रि संदों आं एसे बिदै थेबनो बेनिफ्राय मैखुनखौ एवहरनोसै नै मैखुनखौ जानोसै दिनै हराव बेनिफ्राय माबाखौ थास' बिथ'रिखौ संथ'ला आङो गाबोनफोर नङाबा मालाबा जानोसै आरो बेखौ दायो जाग्रोनोसै आङो मैखुनखौ मोननै मोनथाम ओंख्रि जाबाय थाला बिलाहिबो संखाबाय नालाय दाना बेखौ खांथ'नानै मैखुनखौ एवहरनोसै मस्ला सामब्राम गोजा सामब्राम गुफुर सेरहरबाय आङो
बारा बुरजा जानाय नङा खोमा होननानै सानदोंमोन आं सायनानै जि बुरजा एरखादों आइदे हा गुदुं जाना थादोंहाय साराया माबाया दै होना होनोसै आं दाना थबसियाव सामब्राम गुफुर देनायखौ एसे आख्लायनानै होनोसै मोनबाय नै लोगोफोर दानिया आंना मैखुन भाजा एवनाया जा मोजां बरिया गोथाव गोमो जारौ जाथारबाय आरो नै गोथावनो जाबाय गोथाव जानांसिगौल' जाबाय दाना जि गोथाव मोदोमखादों मस्ला मस्लिनो जानोसै लोगोफोर दानिया मैखुन एवनायजों ओंखाम जानोसै नै बिलाहि ओंख्रि इनिफ्राय पियाज दिंखिया भाजि मैखुन एवनाय गोथावनो लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासे दिनैनि आंनि जानाय भिडिअखौ बिराद गरम हरनि भिडिअसो नालाय माबायदि जागोनथाय मिथिया आरोना मोलेले जायोना मायो लाइटआबो बारा पहर गैया नालाय जोंहाना बारा लाइटआ पहर गैया गोजौ नालाय लाइटआ ओमफ्रायो बारा माबाया माने जानोसै दाना गोथाव मैखुन गलिनलायबावो ओरैबायदि गोथाव जाथारदों दिंखिया एवनायाव नोरसिंबो होदों आङो मोदोमदों गोथावनो लिमोनस्रोनो बिदि जानो मोजां जादों खुगायाव सोखानायानो गलायलायबावो बिलाहि ओंख्रि बरिया मैखुन फंग्ला एवनाय बिबु गोलाव मैखुन ओरैबायदि गोथाव जाखादों पियाज फांखाया बार बिरफुंदों खानाया बावा माइरंनि ओंखाम बिलाहि ओंख्रिजों जि समायखादों जानो गोजा जारेदनो बिराद बरिया गोथावथार खानाया डिस्टार्ब खालामगासिनो
गोथाव जाथारदों सेक्रेट सेक्रेटनो मैखुना बरियाथार बिराद गोथाव गोथाव बरिया गोथाव जाथारदों मैखुन बिराद गोथावथार बेदराबो हानाय नङा गोथावा ओरैबायदि गोथाव जाखादों गरमखाय जि दै गाङो गरमाव एकदमबारे मैगं खानानै गोलोमफ्रुजोबखादोंमोन दुगैनानै दासो थान्दा मोनबाय आं बिराद गोथाव जादों Berani gimana? Berani buat. जाखांबाय लोगोफोर नै दानिया स्लिमनो हुलु हुलानो जि गोथाव मोनथारदों आङो इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय लोगोफोर गुड नाइट